खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांनि गोख्रों फिनजाथाय आथिखालनि हाग्रामा महिलानि दैदेननाय बिटिसि सरकारनि सायाव गोख्रों अजद दैखांनानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मा बुंदों एमपि बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा? एमपि बिथाङा फोरमायदों दि बिपिएफ सरकार सालायनाया 10 दान जाबाय आरो बे 10 दाननि गेजेरावनो एबा बे 10 दान बिपिएफ सरकार खुंथायनि समावनो खमैबो 25तानि बांसिन क्राइम जाबाय होननानै अजद दैखांदों। बेजों लोगोसे आरो 10 दाननि गेजेरावनो 10तानिबो बांसिन मार्डार केस जाबाय आरो गोबां रेप केस जाबाय। खेबसे नङा खनथाम इन्टारनेट बन्द खालामनो गोनां जादों होननानै बे समाव अजद दैखांदों एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट राजखान्थिनि फोथाराव बे समाव दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ गोबां नुनो मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि 10 दाननि सरकार खुंथायनि सायाव गोबां मानि अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला जयन्त बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि 10 दाननि जा सरकार सालायनाय बे सरकार सालायनायनि सायाव मा अजद दैखांनानै गोख्रों फिनजाथाय होदों बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो। दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 10 मास जाबाय। बे 10 मासाव जिफोर जाथायफोर दिनै जों हिसाब खालामनाय मोनदों फ्राय 25तासो मोनसे क्राइम बे 10 मासनि गेजेराव जाबाय। जेराव इउपिपिएल सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव मोनसेबो बेबायदि क्राइम जायाखैमोन। मार्डार केसानो दिनैहाय जोंनि ओनसोलाव माने 10-12तासो जाबाय। रेप केस जाबाय आरो बेबायदि गोबां हारियारि मोनसे जेंना थांनाय समफ्राव नुजाबाय। बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोर साधारन मानसिफ्राबो दिनै सिन्था जादों। जोङो जोंनि सरकारनि दिनाव इन्टारनेटखौ बोरैहाय जोङो मोनहोनो हायो। दिनैनि तारिखाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गेजेरजों आरो इन्टारनेटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों दिनैहाय कचिं जायो। दिनैहाय नोङो बायदिसिना हाबाफारि जों मावनो हायो दैनन्दिन लाइफआव। दा बेयाव नोङो इन्टारनेट कानेक्सन होनांगौआ बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै खननै मानि इन्टारनेट मोनसे बन्द जागलायनाय मोनसे थासारि जाबाय। दा आरो बेजों लोगोसेनो दिनै 10 मासाव जुदि 25ता मोनसे क्राइम जाबायब्ला बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि जानो हागौ बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद सिन्था खालामदों।